नोंथांमोना खान्थाल जानानै बेनि बेगरखौ गारो नामा? नाथाय रथ' नोंथांमोना मिथिगौ ना? खान्थाल बेगराव देहानि थाखाय माखासे मोजां गुनफोर दङ। दिनैनि गाहाम देहानि आयदायाव खान्थाल बेगरनि माखासे मोजां गुनफोरनि सोमोन्दै मिथिहोनो लादों। फिथाइफोरखौ हेल्दी डाइटआव लाफादेरनाय जायो, बेनिखायनो बांसिन हेल्थ एक्सपार्टफोरा सानफ्रोमबो जानायाव लाफादेरनो सुबुरुन होयो। थाइजौखौ फिथाइनि राजा बुंनाय जायो मानोना बेखौ बांसिन सुबुंफोरानो मोजां मोनो। नाथाय खान्थालनि बाथ्राखौ बुङोब्ला बियो गोबां टेस्टी जानायजों लोगोसे बेखौ देहानि थाखायबो मोजां मुलाम्फा गोनां मानिनाय जायो। खान्थालखौ फोमोननानै जायोब्ला गोबां मोजाङै जानो हायो। नाथाय माखासे सुबुंफोरा खान्थाल गोथांखौ ओंख्रि संनानै जायो। बांसिन सम जों खान्थालखौ जाखांनानै बेनि बेगरखौ गारो। नाथाय बिब्दि खालामनाया मोजां नङा, मानोना बेवहायबो जों मुलाम्फाखौ मोननो हायो। खान्थालनि बेगरखौ बायदि रोखोमनि जानो हायो। बेखौ उनग्लिनानै पक'रा एबा आटा बायदियै जानो हायो। ग्रेटर नयडानि GMIS देहा फाहामसालियाव मुंदांखा डाइटिशियान डक्टर आयुषी यादवा खान्थाल बेगरनिफ्राय मा मुलाम्फाखौ मोननो हायो बेखौ फोरमायदों। खान्थालनि बेगराव सल्युबल फाइबारआ थोजासे बिबांनि थायो, जाय कार्बोहाइड्रेटनि दोगोनखौ स्ल' खालामो आरो उनाव ब्लाड सुगारनि लेभेलखौ कन्ट्रल खालामनायाव गोरलै जायो। बेनिखायनो डायबेटिसनि बेरामिफोरा बेखौ जानाया गोनांथार। खान्थालनि बेगरखौ जायोब्ला मेटाबलिज्मआव सोलायनाय फैयो। लोगोसे बेवहाय थानाय हाई फाइबारआ डाइजेशनखौ मोजां बानायो। बे बेगरनि जुस दिहुननानै लोङोब्ला माखासे जेंनाफोराबो जानगार जायो। खान्थालनि बेगराव फाइबारआ थोजासे बिबांनि थायो, बेनिखायनो जुदि बेगरखौ सानफ्रोमबो जायोब्ला माखासे सप्तानि गेजेरावनो देहानि लिरथायाबो बाङाय जायो। खान्थालनि बेगराव जेक्लिन मुंनि प्रटिनखौ मोननाय जायो, जाय इमिउनिटिखौ गोख्रों खालामनायाव मदद होयो। बेजों इनफेक्शन जानाय आरो बेरामफोरखौ जानगार खालामनो हायो।